दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे गेदेर मावथांखि बड'फा गोजोरथियारि सोलांनाय मावथांखि आरो बे मावथांखिखौ लानानैनो दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसोसिमनि जोलुर बादायलायनाय 2023 बिथांमोना दिनै सिलबारि अनजालि क्लाबनि गेलेग्रा फोथाराव दिनै जागायजेनदों आरो बे जागायजेननाय हाबाफारियाव बिजनी दखरा एबसु आरो बेंटल दखरा एबसुनि गेजेराव जागायजेनदों आरो बे हाबाफारिखौ चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा आंखौ बेखौनो लिंहरदोंमोन आरो हाबाफारियाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखिया बेनो जे जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि मोनसे सिमां नुदोंमोन बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानायनि सिमां आरो बिथांनि आद्रा सिमांखौ जाफुंहोनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा 2018 मायथाइयाव जों मोनसे मावथांखि लादोंमोन बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज जायखौ जोङो बर'आव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि आरो बेखौ लानानैनो गेलेनायनि बिथिङावबो बर'फोरखौ बुहुमनि बिखायाव जौगाहोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय बोसोरनिफ्राय गिबि खेबनि थाखाय जोङो 13 बोसोर बैसोसिमनि गेलेनायखौ जोङो बादाय होदों नाथाय जोंनि जिल्ला आफादफ्रा गोदोनिफ्रायनो बेखौ मावबाय थादोंमोन नाथाय सेन्ट्रेल हिसाबै जों थांनाय बोसोराव सेथि हिसाबै लादों देग्लाय नैथि जागोन आरो चिरां जिल्लाया देग्लाय थामथि जादों आरो जोंनि थांखिया बेनो जे जोङो गेलेनायनि बिथिङाव बर'फोरखौ जौगाहोनांगौब्ला जोङो उन्दैनिफ्रायनो जोंनि फाउन्डेसना थिग जानांगोन बेनि थाखायनो जोङो जोंनि उन्दै उन्दै जायफ्रा 13 बोसोर बैसोसिमनि बिथांमोनखौ जों गेलेनायनि गेजेरजोंनो साखा खालामनानै जोंनि बर' हारिखौबो गेलेनायनि बिथिङाव जौगाहोनो थाखाय दुलाराय बर' आफादा मावथांखि मोनसे लादों आरो मोनसे बाथ्राया गोजोननानै फोरमायनो नागिरदों आङो देग्लायनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 13 बोसोर सिंनि जोलुर बादायलायनाय बे बादायलायनाया जिल्ला आफादफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बादायलायनायनि उनाव जाय जिल्ला आफादा चेम्पियन जागोन बे जिल्ला आफादा अल आसाम फुटबल फेडारेसननि आन्डार 13 मुंख्लं सुजित नार्जारी बिथांमोना बादा होयो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो थोंजोङै मोनसे टीमा गेलेनो मोननायनि खाबुखौ जों मोननो थांगासिनो दं। हौवासाफोरनि अनगायैबो हिन्जावसाफ्राबो बेबायदि गेलेनो हानायनि माखासे माबा थायो दा एबसु हिसाबै बैसोर हिन्जावसाफोरखौबो बेबायदि खेलायाव जौगाहोनो थाखाय माबाफोर थांखि लागोन दा जोङो दासान्दि फुटबलनि बेलायाव हिन्जावसाफोरनि बाथ्राखौ जों थांथ'वाखै नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्ला जों बोसोरसालिया जथुम्मा जों खुंनाय जायो बै बोसोरसालिया जथुम्मायाव जोंनि बर' आइजोफोरनि गेजेराव बड'लेण्ड मुंख्लंआव गिबि मुंख्लं जानाय गायदे आरो हेलेना बसुमतारी बिथांमोननि मुङाव जोङो काबादि गेलेनाय बादायलायनायखौ स्पेसियेलि जोङो आइजोफोरनि थाखाय जोङो मोनफ्रोमबो बोसोराव जोङो बेखौ बादायहैनाय जायो आरो जोङो सानदों फैबाय थानाय समफ्रावबो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि मुङाव माबा मोनसे गिदिर जोङो गेलेनायनि बिथिङाव जोङो माबा मोनसे खामानि मावनो हायो नामा आरो बे बिथिङाव जोङो हौवा आरो हिन्जावखौ लानानैनो जों मोनसे गेलेनाय बादायलायनायखौ जों मावफुंनो थाखाय मोनसे मावथांखि जों लागोन बेखौ मिजिंथिनाय जादों आरो जुदि बयबो रायजो राजाफ्रा बयबो दल संगठना जोंखौ अनसायोब्ला हौवा हिन्जाव मोन्नैबो दोलोखौ लानानै फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर'फोरखौ गेलेमु बिथिङाव दावगाहोनो थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावनो थांगासिनो दङ।